नोंथांमोन बड'सा चेनेलनि साफ्रोमबो मावथिखौ आङो गामि जानानै जोंनि बे सोमलुगुरि गामि जानानै आङो धन्यबाद होबाय आरो हाग्रामा सारखौबो बहुद धन्यबाद होयो। गामिनि जानानै आं बेखौनो बुङो जे जोंहा नोंथांमोननि बड'सा चेनेलनि जुगिदि एसां गिदिर खामानि जाबाय। जोंफोर बे जेनिनि थाखाय जोङो रायजोआ बहुद सिन्था खालामोमोन आरो आगोलावबो जोंनि रायजोआनो न' गंसे बनायना होखांबाय। बे न' बनायना होबाय बेसे दिन थानो बायबाय बेबायदिनो थिंनिमोन, खिन्थु दायो एसेबां मोजां मोनसे नोंथांमोननि जुगिदिनो जोंहा बे सासे महिलाखौ एसां गिदिर सहाय खालामनायनि नोंथांमोना माबा खालामना होबाय। जोंहा हाग्रामा सारनि अननायजों आरो एसां बेयो गाव मेगनजों नुफायाखै होमब्लाबो बे बड'सा चेनेलनि जुगिदिनो जि मावबाय बेखौ एसां मोजांहै दायो बेखौ एसां गिदिर मदद हरबाय। जों बेनि थाखाय बहुद धन्यबाद, हाग्रामा सारखौबो बहुद धन्यबाद होयो आरो नोंथांमोन बड'सा चेनेलनि जि साफ्रोमबो मावथिखौ आङो गामि जानानै जोंनि बे सोमलुगुरि गामि जानानै आङो धन्यबाद होबाय।